हेल' एभ्रिवान गुड इभिनिं जों दिनैहाय आब'मोनजों ज'नो फोथारावहाय मानिमुनि खानो थांदोंमोन आरोना दायो जों खाखांनानै फैगासिनो आं फैनायखौल'सो जास्ट भिडिअ लाबाय थांनायखौ लानाय जादियासै दायो बुरजानाव मबाइल मालिकानो नायलांबाय थादो नोंथांमोना बे फन खालामबाय जों दिनै जों दायो मानामुनि खानो फैदोंमोन आरो ना ओमफ्राय थांगासिनो आं मालाय बायदि नंखाया इउटुबाव होखायो एख' जायालै मानसियालाय इउटुबाव ओंखारा माया ओंखारनो इउटुबावलाय जोंनि इउटुब खुलिनो जोंनाव भिडिअ दोङो मा भिडिअ साबस्क्राइबारफोरा एसे बारायनाय बायदि चेनेल दङहाय दियार सोरनियाव जोंनाव आंनो हर आं साबस्क्राइब खालामनो हागोन हरब्रा माबा खालामना हर दियारबा दियार इउटुब चेनेल दङ नै जारौफोरनियाव आलायासो लाजिसोदों होना मानिमुनियानो होनबाय जेबो नङा होनजायो दे मानिमुनि खानो फैदोंमोन ना आमबारि हिनो नांलायसिदो उरस्लाय जो दिल में छुपी है मेरी दियार नै आब'निया दियार इउटुब चेनेल दंनो ओमफ्राय सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामनांगोन नै आब' किउटिनिया ओरैबायदि साफा खालामलाय गावदांनो ओइ मासे फन हरबाय थादोहाय आंखौ डिस्टार्ब थांबा थाबाय रजे मानिमुनि जि मोजांखानो बेसेबा बुरियाखानो गैला माबा थैनाय खोमा दंफाङा बिबार बिलाइ सिलाय गैलानो जेबो माथिंहाय ओमफ्राय जों माथिं ओंखारलांगोन मार गुफुर गुफुरखा मालायनि आंल'सो गोसोम बोरैबाथारनाया गबोबाय गबोआखै आं खादों ससमिस बायद' हाय जाबाय दे देखायनांगौ लाजिलायनाय जोंहानिया सेमखा सेम नोङो नोङानो जोंहानिया सेमखा लाजिसै माबा आं मोजांखानो बायो मार खावलायानो बेसेबा गोदोर गोदोरखा नालाय नोंहानियाबो मार गिदिर ओमफ्राय आंनिया बिराद गिदिर नै आलाया मैगं खादाखौ बे लादों थास' बिथ्रि बान्दा कबि खावाखै आरो बोथिसे मोनथारगोनथ' जों थास' बिथुरि खाग्राया ओइ लामा सेरावबो दङ मोना खोमसिदो भिडिअखौनो बोरैबा नुलायलायबाय स्रां स्रां नुला मादो जागोन इखो ना गोरानदो जा जों दाख्लै जादो थास' बिथुरि नों फोरांबायलाय खि नांसिगोन आं गैलालै माबा मानिमुनि खानो फैनाय खिनो ओंखारलायबाय ओइ नैयो मा बारियाव खिजागोन खोमा खिदांहैगोन आरो दै बथलबो लाखादो दस'नैरा ओइ आङो बबेबा जायगाखौ ना हराव थांना मागिहैयो दोलै सानाव थाबायखांनानै हर थांनानै मागिहैयो आं दहायनो बे औवा बारि खिनियाव गिदिंदोंमोन दलद लादो मैगङा नायलाय बिदि मोसाहोबाय थाबा मैगंखौ माया गलाङा जागोन दे इयो नै मानिमुनि खाखांना फैना लोगो लानियाव हाबफैबाय आरो नानि बिराद मोजां आयु मोजांथारनि आदा लानि न'आ मोजांथार नै आयु मासि मोजांनि सानाव फैनानै मालाबा इच्छा फट' भिडिअ खालामबाय थानांगौ रिल्स बानायफैलायनांगोन ओरै थांलायनाय हाय ओइ दरजाया खुलिफा दरजाया नोंनालाय बिबार गोजाने बेसेबा फुल दंसोयो हाबफैबाय जों ओरै रायज्लायना आं ओरैसो नांदोंमोन ओरैसो नांदोंमोन आङो बेखौ नुहुरनानै
आं सानथाराखैमोन ओइ खनसे स्कुलनि ओरै खाथियाव होननाय ओइ स्कुलनि खाथियाव सानदोंमोन आं इखौ सानाखैमोन नीला सलायाव दं आरो नीलास लांसि दं फुख्रियाव अ इदिबो खालामदों ओमफ्राय जायो नामा इखौलाय हेलांसिनि ओमफ्राय माबा फैदो इयाव माबाफोर फैदो ओइ ना दङ फिसा माबा सिंगि ना सिग्रा ना अ इखिंजाय सिजौ दङ दासो नायसनदांनो बरिया मालाय बे मावजि बे अर्किडखौ दानि लाबोदों आं बिनानै गामिनि सिजौ दङ बेखिजाय बाथौ दङ ओमफ्राय गायना दोनदों ओरैनो ओरैनो गायलाबायो नामा हा नै मैगं बेरे दं दे थांनाङा बाक्सु दं बेरेया दाख्लैसो जादो जोंबा बेरेजो बबेयाव रुमावनो इयाव माबा जियाव बासथाबना दंमोन खोमा थ' थांसै फिल्डआव थांगोन इसोरथ' होनदोंमोन ना आं नोंखौ थादो दे बाबु मानो फट' लाबोबाय थायो बे आगैया फट' नङा भिडिअ'सो भिडिअ आं उथिगोन आंखौ दानना हो नोंखौलाय मानो दाननो थैगोन माथो दानबालाय एक्टर बायदि खानाय जोंहा दैया नै दे गेटआ फांदो गेटआ फांदो दे बाय बाय गेटआ फांदो ने टाटा बाय बाय जोंनिया बिराद गोजान थांबावनांगोन दा आं नोंसोरखौ खारै खारै फैनो सानदोंमोन नै इखौ थुख्लायना लांबा पात्ता मोननाय नङा ना गाबोनफोर लांफैगोन र' आंबो ओइ दिनै इखिंसो सानदोंमोन आं इखिंसो सानाखैमोन मेंबायहाय